एनडिपिनि आफादगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बयबो इउनाइटेडलि थानानै जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बा बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि बेलायाव जों खामानि मावनांगौ। 2026 गोदान दिल्लीयाव भारतनि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव बर' पिस एकर्ड BTR एग्रिमेन्टनि रिभिउ मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट आरो 21 सेप्टेम्बर 2026 आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि रिभिउ मिटिं जादों आरो मोन्नैबो रिभिउ मिटिङाव जोंनि जि मुल दफाफोर दङ जायफोरो आधा मावफुंजाबाय आरो आद्रा जानानै दङ। दा बे आधाया माने मावफुंजाबाय आधा जि जानानै थानाय बिनि सायाव 60टा गामिया सोसनजाबाय, माखासे गामि सोसनबावनांगौ दङ, बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो 60खान गामि सोसननायनि बेलायाव BTR काउन्सिल आसाम सरकार एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रल बिनि डेभेलपमेन्टनि मेटार बाखि इस्यु बेफोरखौ लानानै खामानि मावनांगौ जों बिनि सायाव दाबि दैखांदों। कार्बि आंलंनि जि ST हिलनि इस्यु आथिखालाव जि विन्टार सेसन पार्लियामेन्टबो सोलिगासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो भारतनि हम मिनिस्टार नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों खावलायदों, दाबि दैखांदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जों दाबि दैखांदों, जिहेतु टकआव रिभिउ मिटिङाव बेबो प्रायरिटि एजेन्डायाव दङमोन जे ST हिलनि मेटारखौ पार्लियामेन्टआव लाबोनायनि गेजेरजों सुस्रांनांगौ। नैथि मेटारा जाहैबाय जे थांनाय 14 सेप्टेम्बर 2026 गोदान दिल्लीयाव भारतनि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव बर' पिस एकर्ड BTR एग्रिमेन्टनि सायाव रिभिउ मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट आरो 21 सेप्टेम्बर 2026 आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि रिभिउ मिटिं जादों आरो मोन्नैबो रिभिउ मिटिङाव जोंनि जि मुल दफाफोर दङ जायफोरो आधा मावफुंजाबाय आरो आद्रा जानानै दङ। दा बे आधाया माने मावफुंजाबाय आधा जि जानानै थानाय बिनि सायाव 60टा गामिया सोसनजाबाय, माखासे गामि सोसनबावनांगौ दङ, बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो 60खान गामि सोसननायनि बेलायाव BTR काउन्सिल आसाम सरकार एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रल बिनि डेभेलपमेन्टनि मेटार बाखि इस्यु बेफोरखौ लानानै खामानि मावनांगौ जों बिनि सायाव दाबि दैखांदों। गुबुन फारसेथिं बर' कसारि काउन्सिलनि भिलेज नटिफिकेसन, समस्ति दानाय, बिसायख'थि खुंनाय 5.3आव जोंहा जि दङ जे फरेस्ट राइट एक्ट बायदि हाग्रा ओनसोलनि हा पाट्टा होनाय BTRआव आरो गुबुन माने आसामाव जथेस्थ' होबाय, खिन्थु माखासे दाबो पेन्डिं दङ, बेखौ होजोबनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों। कार्बि आंलंनि जि ST हिलनि इस्यु आथिखालाव जि विन्टार सेसन पार्लियामेन्टबो सोलिगासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो भारतनि हम मिनिस्टार नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों खावलायदों, दाबि दैखांदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जों दाबि दैखांदों, जिहेतु टकआव रिभिउ मिटिङाव बेबो प्रायरिटि एजेन्डायाव दङमोन जे ST हिलनि मेटारखौ पार्लियामेन्टआव लाबोनायनि गेजेरजों सुस्रांनांगौ आरो 125 जि एमेन्डमेन्ट बिल दङ बेखौ लाबोनायनि गेजेरजों BTR एकर्डनि जि मेजर क्लज बेखौ मावफुंनांगौ। बेनि उनाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन थाबाय, 10टा कलेजखौ खालामनाय जाबाय, बाखि हायार सेकेन्डारि कलेज दंबावो, LP ME हाइ स्कुल दङ, बे कन्टिनिउवास बेसिसाव थांनांगौ। NDPनि मार्टियार परियाल जि एक्सग्रेसिया आरो आगुनि एबसु मुभमेन्टआव जायफोरा 5 लाख रांखौ मोनाखैमोन बे एक्सग्रेसियाखौबो गोख्रै मावफुंनांगौ। सरकारा बिनि थाखाय फाइनाल मोनसे लिस्ट तयार खालामनो होननानै गावसोरनि लेभेलाव खामानि मावनाय खोथाखौ जोंनो फोरमायदों, खिन्थु जों गोख्रै जानायखौ लुबैदों। केस उइथड्र जानायनि बेलायाव माखासे केस दंबावो, बे केसखौ बिथांमोना दा नायफिनदों। भुटाननिफ्राय जेलाव थानाय मानसिफ्रा फैबाय, खिन्थु आसामनि गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दाबो दङ, बिथांमोनखौ उदां अख्राङाव दिहुननांगौ। बेनि थाखाय कर्टआव जि खालामनांगौ बा सरकारजों जिखिनि खालामनांगौ बे प्रक्रियाबो जोंनि दाबि एजेन्डा बायदियै सरकारखौ जों नारसिनगासिनो दङ। आरो जिखिनि माखासे इस्युसफोर दङ, रिहेबिलिटेसननि इस्यु, जेलनिफ्राय उदां अख्राङाव हगारनायनि इस्यु, बे गासै इस्युफोरखौ पार्लियामेन्टनि गेजेरजों लाबोनांगौ जिखिनि बिथांखिफोर दङ आरो नर्मेल इमप्लिमेन्टेसननि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि जि मेटार दङ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय
दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकार जोङो खावलायदों आरो BTR काउन्सिलाबो बे खेत्रआव जाहाथे सरकारजों कोअर्डिनेसन खालामनानै स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावो जोङो बेखौ दाबि दैखांबाय आरो खावलायदों NDBनि आफादगिरि DR नाब्ला रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आलफानि जायफोर दैदेनगिरि दंमोन अबिन राजख'वा अनुप सेतिया शशधर चौधुरी आरो गोबां बिथांमोननि जि गुबुन मोनसे केस बेयो स्पेशल सेसन कर्टआव माने हियारिं जाबाय थादोंमोन आरो बे हियारिं जाबाय थानाय बे केस बेखौ स्पेशल सेसन कर्टआ मैया गासैखौबो दखमुक्त माने दाय गैयै होननानै फोसावबाय CBI कर्टनि बा CBI आदालतनि जे CBI केस बेयो दाबो रन्जन दैमारि आरो गुबुन सा 6 बिथांमोननिया दाबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ सुप्रिम कर्टआव पिटिसना बा हियारिंनि थाखाय जों नेनानै दङ दाख्लै जानांगौमोन खिन्थु गोदान माने चिफ जास्टिस अफ माने इन्डिया सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसा सोलायनायनि थाखाय बे डेटआ एसे दा माने दोरोददों गोदान डेट फैगोन खिन्थु मैया जि रेहायनि जि रायदान होबाय बा दखमुक्त माने खालामबाय बे केसा आलादा केसमोन जिहेतु गोबां माने केसाव दैदेनगिरिफोरखौ आइनि भाबै जगरिया खालामनानै दोनदोंमोन बा दैदेनगिरिनि एगेन्स्टआव गोबां केस होनानै दोनदोंमोन मालाबा जों टाटा केस नुदों मालाबा CBI मालाबा NIA मालाबा गुबुन गुबुन अपारेशन इउनिटनि गोबां केसफोर दङ आरो बे मैयानि जि दखमुक्त जानाय केस बियो आलादा मोनसे केसमोन बेयाव दिनै बिथांमोनखौ माने दाय गैयै होननानै फोसावबाय आरो बियो मोनसे सिगनिफिकेन्ट जाजमेन्ट बेयो मोनसे हिस्ट्रिक जाजमेन्ट आरो बेखायनो जोङो सुप्रिम कर्ट अफ इन्डिया भारत सरकार आरो जायफोर आइनि भाबै बे केसखौ डिल खालामदों जोङो खावलायगोन जे जिहेतु मैया दाय गैयै होननानै फोसावबाय भार्डिक्ट होबाय दा बेखायनो गुबुन गुबुन केसफोराबो बेबायदिनो रेहाय बा बे केसखौ फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानांगौ आरो मैयानि जि लेन्डमार्क मोनसे जाजमेन्ट बियो जोंनि फैबाय थानाय समाव सुप्रिम कर्टआव जानो गोनां केसआव जथेस्थ पजिटिभ मोनसे माने रिमार्क बा पजिटिभ मोनसे नोट लाबोगोन होननानै जोंहा आसा दङ आं बेखायनो खावलायबाय जे फैबाय थानाय समाव जोङो बयबो इउनाइटेडलि थानानै जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बा बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि बेलायाव जों खामानि मावनांगौ गोजोन्थों